इलेक्सन जोबखाङो होमबा जोंखौ नायस'ना दालाङा जोङो ससेखौ फिसाफोरखौ दोनलांनानै ससे बेटारि गारि गाखोहैनांगौ होमबा जोंखौ मानो नाया 11टा 12टा ग्रुप दं मोनसे ग्रुपआव सोरबा 15 जन सोरबा 11 जन सोरबा 10 जन सोरबा 12 जन दङ जोंनाव होमबा जोंनि सेल्फ ग्रुपखौ दिनै मानो इसिबां अननाय खालामनांगौ सारा हिनजावफोर नांलाय खमलाय जायो जोङो नांगौ गसाइगावनि खाथ्रिबारि गामियाव फिन आरोबाव आइजोफोरा बिटिआर सोरखारनि बेरेखा खुद्रिसारदों। बिटिआर सोरखारनि माइगाब जुजाइ सायख'नानै अनसुंथाइ होनायखौ जोंफ्रुदों गावसुंथा हानजानि आइजोफोरा। बिटिआर सोरखारा गावसुंथा हानजाफोरनि खनसेयारि 75,000 रां महरै अनसुंथाइ होनो बिथांखि लानायखौ नोजोर बोनानै गामि ओनसोलनि आइजोफोरनि गावसुंथा हानजाफोरनि हांखुर जानायखौ नुनो मोन्दों। बिटिआर सोरखारा गासैबो गावसुंथा हानजाफोरनो 25,000 राङै खनथाम किस्तियाव 75,000 रां होगोन होननानै फोसावनायनि उनाव बिसिडिसिनि सिङाव थानाय प्राइमारि आफादा गावसुंथा हानजाखौ माइगाब जुजाइ सायख'नानै फारिलाइ खालामनायखौ जोंफ्रुदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खाथ्रिबारि गामिनि गासै 11 गावसुंथा हानजानि आइजोफोरा। माइदांस्रि बिअनि गेजेराव मोनसेल' हानजा अदेबानि गेरेमसा हानजायाल' मोननायखौ गनायनानै लानो हायाखै होननानै खुद्रिसारदों। लोगोसे सोरखारनि बे अनसुंथाइखौ नांथारगौ होननानै दाबि खालामदों। फैबाय थानाय समाव 75,000 रांखौ मोनाब्ला गोगोम बिटिआर सोरखारनि बेरेखा खुद्रिसारगोन होननानै फोरमायदों। गामिनि सिङाव थानाय प्राइमारि आफादनि मावख'गिरि आरो बिसिडिसिनि आफादगिरि नेहाथारिफोरा जेबो खौरां होयैनि अजद खालामदों जोंफ्रुनाय आइजोफोरा। लोगोसे अरुणोदय बिथांखिखौबो जेबो सुबिदा होआखै होननानै फोरमायदों आइजोफोरा आरो गामिनि ओनसोलाव दिनैसिमबो लामा दालां आरो देहा फाहामसालिनि जेबो सुबिदा मोनाखै होननानै अजद खालामदों। फैबाय थानाय समाव सोरखारनि अनसुंथाइखौ माइगाब जुजाइ सायख'नायाव थालांनानै मोनाब्ला सोलिबाय थानाय सोरखारनो बहद होआ होननानै हुमखि होदों। जोंना बेनो जोङो गामियाव गरिब दुखि गोजा जोङो मानो थालांखो जोङोथ' मा माइगाब मा जुजाइ मोनसेखौ सोयो मानो 11टाखौ गालांखो जोङो बिनिखायनो दा खुद्रि सारदों। जोंखौ मा सानो जोंनो 11टा ग्रुपआव सारासो ओरैबाबो सोनानै होनांगौ जोंनो नांगौ बे अनसुंथाइखौहाय जोंनोथ' खोन्थायाखै जों मोनथिया दा हनै प्राइमारिनिफ्रायबो जोंनो खबर गैया प्राइमारिनि मानसिया सोरनो मेम्बारमोनबो खबर गैया जोंनो रावबो खिन्थायाखै गैया जोंनो खबरबो होआखै सिआरआबो खबर होआखै जोंनो जों मोनथियाखै नांथारगौ जोंनो नांथारगौ जोंनो बयनोबो नांथारगौ गोबाव जाबाय जोङो बिसिबांबा सनाव खुलिदोंमोनलाय जोङो ब्लक लेभेलनि अनसुंथाइखौ मोनदों ना मोनाखै नोंसोरो? ब्लक लेभेलनि अनसुंथाइखौ मोनदों फार्स्टआवहाय 15,000 मोनदों उनावहाय 10,000 मोनदों 25,000 दानि मोननांगौखौ मोनाखै आरो जोंहा अरुणोदयबो मोना अरुणोदय स्किमखौबो जोंनो होआ अरुणोदयबो मोनाखै जोंनि गामियाव बिराद गोदोसोनानै दं गरिब दुखि गोजा रावहाबो माबाखौनो होबाबो हनै माथो मेम्बार चेयारमेनफ्रा जोंनो खबरखौनो होआ बेफोरबायदि स्किम फैनायफोरखौहाय माहाजोनासो मोनो जों गरिबा रावबो मोना जोंनो अनसुंथाइखौनो होआ माथो सरखारनिफ्राय खबरानो गैया मोननाया मोनदों साफा सानै मोनदों अब्लाबो बांसिनानो दं जेबो जोंनो सरखारनि स्किमखौनो खबरखौनो होआब्ला जों खुद्रि सारगोन जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै जों हिनजावफोर गोजा जोङो बेखौ जों खुद्रिगोन जों नागारनाय नङा जोंनावथ' जेबो माबा गैया सरखारा जोंनि गामिखौ नायाखै माथो हनै दालांबाबो लामाबाबो जेबो गैया असान्थि जों फिसा फिसौ लेखा फरायनो थाङो स्कुलाव थाङो हस्पिटालाव थांनांगौ जायो होमब्लाबो जों बिसिबां खस्थ'यै सोलिनानै दं दा जोंनाव सरखारानो सौफै फैयाबा नायफैयाबा जोंलाय खुद्रिनांगौआनो जाहैगोन जोङो नेक्स्ट बाराव जुदि बे थाखाखौ मोनाबा जों हिनजावफोरा महिलानि जानानै जोङो खुद्रि सारगोन नांगौ जोंनि दानि 25,000 थाखा होनांगौ जोंनि 11टा ग्रुपआ मोनाखै मोनसेया मोनबाय ओमफ्राय दा बिटिआर सोरखारा जोंनि 11टाखौ मानो गालांखो बेखौ जोंनो नांगौ मिटिं दाइथिङाव जोंखौ फन हरो बिअआव सेल्फ ग्रुपनि मानसिखौ लाबो होननानै जों मेम्बारफोरखौ लाङो ओमफ्राय दा जोंनाव मेम्बारफ्रा फन हरै सोंहरो जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि केसियारफ्रा जोंखौ दायथ' लायाखिसै होननानै होमबा जों बिसोरनो मा होननानै खोन्थानांगौ जोंनो नांगौ फैसाखौ मिटिङा जोंखौ मानो लिंहरो दाख्लै फैदों प्रमद बर'आ जोंनि माइदांस्रि ग्रुपनिफ्राय जों मानसिफोरखौ लानानै थांजोबदों ओमफ्राय बाव होनदों सारा गासिबो ग्रुपनोनो 25,000 बे दानि थाखा मोननायखौ अनसुंथाइ होगोन आरो जोंनो होनदों माबा उइभिंबो खुलिगोन होनदोंमोन जों बेखौबो मोनाखै दाबो होमबा अरुणोदय फैसा जों बेखौबो मोना होमबा जों दिनै सेल्फ ग्रुपआव थानायनि जोंहा माथो फायदा जाखो माहाजोन नङा जों सि दानानै जों फिसा फिसौ फोरोङो
जों सि दायो माइ खामला गायो सान्दुं गोसायाव जोङो होमबा जोंखौ मानो नायस'ना गामिनि मानसिया जोंनो खोन्थानांगौमोन मेम्बार जिखुनु प्राइमारिनि मावग्राफ्रा जोंनो खोन्थानांगौमोन मोनो मोना जों फाथायगौमोन मोनो मोना जोंनि बे खाफालनि खोथामोन बेनि दायनिगिरिखौथ' जों मोनथिला जोंनो फन माबाखौनो खबरखौनो होआखै राकेश ब्रह्मआ होनो होनदोंमोन ओमफ्राय दा जोंनो 75,000 थाखा हरनांगौआ राकेश ब्रह्मआथ' मिटिंआवबो बुंदों राकेश ब्रह्मआथ' बुंदों हरनो होननानै ओमफ्राय दा जोंनि प्राइमारिनि मानसि मावग्राफ्रा जोंनो खबर होआबा जों माखौ बोरै हरनो बेबायदि आरो खोथाया नांगौ जोंनो जेरैबाबो नांगौ नङाबा इलेक्सननि उननि नेक्स्ट बाराव जोङो जोंनि मेम्बारफोरखौ जों बुजाया उनाव जों बहरखौनो होआ जों बहर होआ उनाव बहर होआ जोङो उनावहाय इलेक्सन जोबखाङो होमबा जोंखौ नायस'ना दालाङा जोङो ससेखौ फिसाफोरखौ दोनलांनानै ससे बेटारि गारि गाखोहैनांगौ होमबा जोंखौ मानो नाया 11टा 12टा ग्रुप दं मोनसे ग्रुपआव सोरबा 15 जन सोरबा 11 जन सोरबा 10 जन सोरबा 12 जन दङ जोंनाव होमबा जोंनि सेल्फ ग्रुपखौ दिनै मानो इसिबां अननाय खालामनांगौ सारा हिनजावफोरजों हिनजावफोर नांलाय खमलाय जायो जोङो नांगौ बास जाबाय जों खाथ्रिबारि गामिनि जोङो सेल्फ हेल्प ग्रुप दङ जोंनावहाय 11टा ग्रुप दा जोङो बेखौनो बुंनो सानदों रायजो राजाफ्रा दिनै जोङो खामानि दामानि गारनानै फैनानै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआवनो दिनै मोनसे मोनबाय 11टा ग्रुपआनो मोनाखै दा ओंखायनो जोङो खामानिखौ गारनानैबाबो जों सरखारनिसिम खावलायनो सानदों बे जोंनि 75,000 थाखाखौ जोंनि 11टा ग्रुपआव मानि थाखाय सोआखै मानि थाखाय थालांखो दा GM EM मोनहा सारमोनहा प्रमद बर' साराथ' मिटिङाव फैनायाव बुंलांदोंमोन गरिब दुखिफोरनो 75,000 थाखा सोनानै होगोन महिलाफोरनो होननानै जोङो दा ओंखायनो बेखौ सरखारनिसिम आसा खालामो BTC सरखारा जाहाथे जोंनि बे खाथ्रिबारि गामिनि माबा सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय 11टा ग्रुप दंबावो बेखौ अनसायनानै जोंनो सोना होफिनो नाथाय सरखारा जोंनि थाखाय जोंखौ मदद होआबा जों गरिब दुखि जों बेजोंनो थाइसे थाइनै जोङो फेहेरनानै जों फिसाफोर फोरोङो जों बेजोंनो सि दानानै एसे एनै थाइसे थाइनै लुबैयो जों बेजोंनो खुन्दुं बायदिसिना बायो दा सरखारा जोंनो बेखौ होआब्ला जों मोनसे हिनजावफ्रा आन्दालन खालामगोन आरो जों दावराव खालामगोन फैगोन इलेक्सनाव जों मदद होनाय नङा आरो जों मिटिं दावथिङाव थांनाय नङा जोङो खुद्रि सारनाया सारनिसिम दा जोंखौ मा सानो सरखारा बेखौनो आं आसा खालामो बिअनि नामा माइदांस्रि बिअ मोननाया गेरेमसाया मोनबाय नोंसिनि ग्रुपनि नामफ्रा मा जोंनि ग्रुपनि नामखौथ' आं गोसोआव थाजोबाखिसै बे खाथायाव नायनानै दा बिअनि सेक्रेटारिया बुंथोंसै